दिनै सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बे दिपा जि खोन्दो एबसु दानायाव बाहागो लाफैनो खोब गोजोननाय मोन्दों। लोगोसे बेहाय थानाय जि गासै गंस्नि रायजो राजाफ्रा बेयाव खोब मोनसे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादों आरो बिथांमोननि जि खावलायनाय आरो जेरैबायदि एसपिरेसन जेरैबायदि लुबैनाय हास्थायनाय बिथांमोननि जि समाजाव बायदिसिना थासारिफोर जानाय दा बेखौ खोब मोनसे गाज्रि थासारि मोनसे फैबाय थादों। दा बेफोरखौ लानानैनो मोनसे खोब मोनसे मावलांनो थाखाय बर' समाजखौ हालामखौ मोजां खालामनो थाखाय मोनसे इउनिट कमिटि मोनसे दानाय होदों। मानोना दिनै जोङो नुयो सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु जुरिसडिक्सन बे जुरिसडिक्सना बर' गामिफ्रा जोंना खोब मोनसे गोजान गोजान मोनसे गामि जायो। दा बेनिखायनो गासैखौबो जों कन्ट्रल खालामजोबनो हाया। थिग बेखायनो मोनसे खोन्दो आफादनि बेहायबो गोनांथिया खोब मोनसे गोनांथि दंथारोमोन। दा बेनिखायनो बेखौ दानायखाय जोंबो खोब मोनसे बरायनाय बा जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बावदों। फैबाय थानाय समावहाय जोङो सोलोंथाइनि फारसे जों मोनसे मोजां समाज दानायनि फारसे लोगोसे जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि समायसाफोर दङ जोङो मावफुंलांनो हागोन आरो मोजां खालामलांनो हागोन। बेखौ मिजिंथिनानै खोब मोनसे मोजां जादों होननानै दिनै आं सानो आरो। दिनै सिलापथा दख'रा एबसुनि सिङाव दिपा खोन्दो दुलाराय बर' फरायसाफोरखौ दाफुंबाय, बिनि सायाव मा बुंगोन? गिबियावनो जोङो सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै दिपा आरो जेसेबां जाखांफुबाय थानाय लाइमोनफोर बिथांमोनखौ जों साबायखर बावो। बिथांमोना जे बड'फानि आइडिय'लजि आरो एबसुनि जि थांखि आरो एबसुनि जि संबिधान बेखौ मोजां मोननानै जे बिथांमोना गावनि फरायबाय थानाय समावबो जे दिनै बर' हारिनि माखासे जि समस्या दं बे समस्याखौ सुफुंनो थाखाय दिनै दिपा इउनिट एबसु दानाय हाबाफारियाव हेफाजाब होबाय। बिथांमोना गोसोयै मोदोमै जिउयै दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानै गावनि दिपा हालामाव थानाय जेसेबां बर' गामि दं बे बर' गामिनि माखासे जेंनाखौ सुस्रांनो हयथ' आवगायबोदों। जोङो हयथ' फ्राय मिथिगौ जोंनि बर' समाजाव बड'लेण्ड सोमावसारखांनायनि उनाव गोबांखिनि दिनै सृष्टि जालांबाय, गोबांखिनि जों खामानि मावदों, गोबांखिनि खामानियानो फैगासिनो दङ। जोंनि हालामावबो गोबांखिनि बर'नि गामिफोराव समस्या दं, जाय समस्याखौ जोङो सुफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंहा मोनसे आफाद नांगौ, जाय आफादाव थानानै गथ'फोरा जों गावसोरनि गामिखौ डेभेलप खालामनायाव गावनि गथ'फोरखौ गावसोरनि लाइमोनफोरखौ माखासे बिथिङाव मटिभेसन खालामनायाव जोङो इउनिट एबसुखौ नांगौ आरो लोगोसे गोबांखिनि माखासे फिसा फिसा खामानि दं, जाय खामानिखौ जों जोंनि इउनिट खोन्दो एबसुनि मावथिफोरजों जों लानानै सुस्रांनो हायो। बेनिखायनो जों आसा फारियो इउनिट एबसुआ गोबांखिनि दिपा ओनसोलफोराव थानाय बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन, बेखौ जों आसा फारियो।